गिबियावनो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनग्रा लोगो नोंथांमोन साफ्रोमखौबो आङो बे समाव आंनि चेनेलखौ बरायग्रोबाय आरो लोगोसे दानो जायफ्रा गोदानै आंनि चेनेलखौ दिनैहाय भिजिट खालामबाय बा आंनि भिडिअखौ नायजेनबाय नोंथांमोनखौबो बे समाव आंनि गोसो गोरबोजों बरायबाय आरो दानो बिसेसके आङो सासे मुंदांखा व्यक्तिखौ आङो लोगो मोनबाय बिथां आदाखौ दा बिथांनिफ्राय जोङो मिथिना लागोन बिथाङा सासे जोंनि बड' गस्पेल मिउजिकआव सासे मुंदांखा आरो साबसिन हामसिन मेथाइ सुजुगिरि बिथांखौ जोङो मोनबाय दा बिथांनिफ्राय जोङो मिथिना लागोन आरो बड' गस्पेलनि सोमोन्दै जोङो गोथौवै बिथांनिफ्राय जोङो मिथिना लागोन बे समाव गिबियावनो आदाखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय बरायबाय आरो बेजों लोगोसे दानो आदानिफ्राय जोङो मिथिना लागोन गासैबो डिटेल्सखौ बे समाव गिबियावनो आदा नोंथांनि सिनायथिखौ नोंथाङा होयोब्ला गाहाम जागौ। आं बे समाव MRK ब्लग फंबायखौ धन्यबाद होदों गोजोननाय लादों आंनि व्यक्तिगतनिफ्राय आरो आंनि न'खरनिफ्राय जानानै बिथांनोबो रोजा रोजा आंनिफ्राय साबायखर हामजासिम आं प्रबिन नार्जारि मथामबेल सार्केलनि आन्दाराव थानाय सराइबारिनि सासे फोथायारि आरो आंहा गथ'फोर 3 दं आंनि गामिया जाबाय नास्राइबेल दा आङो मण्डलियावहाय गोबाव बोसोर प्रेसिडेन्ट हिसाबै मावबोदों रिसेन्टलि थांनाय 2025 जानुवारियाव गोदान यांस्टारफोर बे बिबानखौ फोजोबनानै आं लाहैबाय हिसाबै गोजोननाय थाबाय आदा नोंथाङा दानो मोजाङैनो जोंनि सिगाङाव नोंथांनि सिनायथिखौ होबाय आरो बयबो जानो हागौ नोंथांमोना सिनायखागौ गस्पेल मिउजिक जायफ्रा नायो मोजां मोनो नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ बिथांनि फट'खौबो होनाय जाखायो नङा होमबा सिनायबायबो जानो हागौ दा बिथांनिफ्राय जोङो माखासे बिषयफोरखौ जों मिथिनानै आदानिफ्राय बेखौनो मिथिनो लुबैदों आदसा बे बड' गस्पेल मिउजिक एबा मेथाइनि सोमोन्दै नोंथाङा बे आइडियाखौहाय बबेनिफ्राय मोनो बेखौ नोंथाङा फोरमायनो हागोन बे गस्पेल मेथाइखौ सुजुनायनि सोमोन्दै सोंदों थिगैनो गस्पेल मेथाइखौ सुजुनायनि बेलायाव आं बेखौनो गिबियाव बुंग्रोगोन बेयो मोनसे इसोरनि होखाजानाय अबदान होननांगोन आरो जोङो मानो होनोबा साफ्रोमबो मानसिया बे जिनिसखौ नाजाबाबो हानाय जाया आरो इसोरा आलदा आलदा टेलेन्टखौ होनाय जादों आरो आङो बे मेथाइखौ सुजुनायनि आइडिया नैबे आइडियाखौहाय जोंनि बे बर' देंखो हिमनाल दङ बे हिमनालाव जों गोबां मेथाइफोरखौ नुयो आघोन सिं होननाय सुजुगिरि जों नुयो आरो दा बिनि मेथाइफोरखौ आङो नायनानै इनफ्लुयेन्स जादों माने गोबां गियानफोरखौ मोनदों आरो बेयो माबोरै सुजुजायो मेथाइफ्रा बबेनिफ्राय जुरिजेनब्ला जोङो सुजुनो हायो नैबे ओमफ्राय आंनि व्यक्तिगत मोनदांनाय मेथाइ सुजुनो हास्थायनायाव जों गोबां जिनिसखौ जों सिन्था खालामबाय थानाय जायो इसोरनि सृष्टिखौ लानानै समाव मोनाबिलि समफ्राव गोजौ न'खराङाव नायदावनानै बे हाथरखिफोरखौहाय नायनानै सिन्था खालामबाय थानाय जायो आरो मैया औ इसोरनि क्रिएचारफोरा आसुरि बेखौ लानानैनो माबा मोनसे सानखांनाय फैयो आरोखि जोंनि खर'आवहाय मोनसे इमाजिनेसन फैयो आसुरि नैबे आइडियाखौ लानानै आं मेथाइफोरखौ सम सुजुबोदों जेब्ला 15-16 बोसोरसो बैसो जायो बे समनिफ्राय आङो जुरिजेनदों ओरैनो सिम्पोल मेथाइफोरबाबो
दुरेसन बेनिफ्राय मेथाइ सुजुगिरिफ्रा गोबां सुजुगिरिफ्रा मिथिगोन नैबे बाथ्राखौ मेथाइआव गावनि पार्सनेल लाइफनि माखासे पार्टआ हाबबाय थायो बेखौ आं एक्सपिरियेन्स दं आरो आं जे मेथाइफोरखौ सुजुदों आंनि जिबनाव जाबोनाय नैबेफोरजों रिलेट जायो सोमोन्दो थानाय जाजोबो आरो मेथाइफोरा गासिबो आं बेखौ आंनि जिबनाव एक्सपिरियेन्स मोननाय आरो मेथाइखौ जों बेबायदिजोंनो सुजुनो आइडिया मोनो आरो ओमफ्राय स्पेसियेलि गस्पेल मेथाइ सुजुनायाव मोनसे इसोरनि इन्सपायारबो थायो बे एक्सपिरियेन्सखौ आं मोनदों आरो इसोरनि अबदान मालाबा गिटार लानानै मेथाइ सुजुनो हास्थायो खिन्थु फैखाया होखाया मालाबा बाथ्रायानो फैखाया जेबो फैनाय नङा सोरबो फैनाय नङा नैबेवहाय आङो एक्सपिरियेन्स मोनदों आरो इसोरनि ज'आ मालाबा खामानि मावा बिनि सम बायदि मालाबा खामानि बे एक्सपिरियेन्सखौ आं मोनदों गोजोननाय थाबाय आदा नोंथाङा दानो बे गस्पेल मेथाइखौ सुजुनायनि माखासे गोथौ बिसेस थाखुमानाय बाथ्राफोर सिक्रेट जेथु बाथ्रा बेखौहाय बे सैथो बाथ्रा दा नोंथांमोनाबो मिथिखागौ जोङो मेथाइखौ लिरनो सानोब्लाबो जों लिरनो हाया बेयो मोनसे इसोरनि हेफाजाब नांगौ बे समावहाय उन्दै समावहाय नोंथाङा गिबि खेबनि थाखाय मा मेथाइखौ लिरजेनामोन एबा सुजुजेन मेथाइखौ आङो गुड फ्राइडे टाइमावहाय जिसुनि थैनायखौ लानानै नैबेखौ सानबाय थानानै आं मोनसे मेथाइ सुजुदों आरो माने मेथाइनि बाथ्राया बेबायदि जादों जिउनि राजाया कालबारियाव जोंनि पापनि थाखाय थैनांबाय ओमफ्राय नैथि सिरियाव बिदि होबाय आङो सुबुं हारिनो गनायनि लामाखौ दिन्थिलांबाय गावनि क्रुसाव थैनायजों बे मेथाइखौ बिदिनो गस्पेल मिउजिकआवहाय रेकर्डबो खालामनायबो जादोंमोन बे मेथाइखौ दासिमबो खालामनाय जायाखै गिबि मेथाइब्लाबो बेखौ खालामनाय जायाखै गुबुन मेथाइखौ रेकर्ड खालामनाय जाजोब्बाय बेखौ खालामथ'वाखै आरो दा बे मेथाइनिफ्राय ओरैनो दोंनैसो लाइन अडियेन्सफोरनो खोनासंहोनो हागोन नामा जिहेथु गिबि नोंथाङा सुजुजेननाय मेथाइ आरोखि नै दा गारांफ्रा जाला नैबे मेथाइखौहाय सुजुनाय समावहाय नोंथांनि बैसोआ बेसेबांसिम जागौमोन मिनिमाम गोसोआव दं थागोन नामा 16-17 बुजिजेननाय समावहाय आरो बे समाव साननो हाजेननाय इसोरा होदोंमोन आरो ओरैनो सिम्पोल सुराव आङो सोदोबफोरखौ सोनानै बानायजेनदोंमोन आरो ओमफ्राय बे समाव गिर्जानि मानसिफ्राबो आदामोनाबो आब'मोनाबो मेथाइ खनोमोन बेवहाय आसरित मोनदों आरोखि जोंना बेयाव माबा मोनसे दं आरो बिदि सानदों आरो बिसोर आं बेफोर मान गौरबा आंनि थाखाय दाजाथों इसोरनि समायनायनि थाखाय आरो बेनि हाबाफोरनि थाखाय बे समावहाय आदाखौ खावलायदों बेनिफ्राय दोंनैसो जेनेबा अडियेन्सफोरनो खोनासंहोदो आंनि बे लाइननि सिङाव खनदों जिउनि राजाया कालबारियाव जोंनि पापनि थाखाय थैनांबाय जोंनि पापनि थाखाय थैनांबाय जिउनि राजाया जोबोद गोजोननाय थाबाय आदा नोंथाङा नोंथांनि गोदै गारांजों जोङो बे मेथाइखौ नोंथांनि गिबि सुजुनाय मेथाइखौ जोङो खननानै खोनासंहोबाय बे समाव जोङो नोंथांनिफ्राय आरो माखासे बाथ्रा जोङो मिथिनो लुबैबावदों आदाया दिनैसिमावहाय बड' गस्पेलखौ गासै बेसेबांसिम सुजुबोनाय जायो ओरैनो एक्जेक्ट नाम्बारखौ आं बुंनो हानाय नंला आं
आंनि जेसेबांनाखि माने इमाजिनेसनावहाय दङ मोनसे समाव जेब्ला अम्बलपुराव इउथ कनफारेन्स जादोंमोन जोंनि मथामत सार्केलनिफ्राय नैबाव आंनि बे संसित बुकआ आं बांसिनै आं सुजुनाय मेथाइखौनो लिरनानै दोनजोबो ओमफ्राय सबा मानियावहाय आंनो दानखांब्रबनानैबाबो आं मेथाइ खननाय जायोमोन गुबुननिखौ खननाय जायामोन आं एखेबारे 99% आं गुबुननिखौ खननाय जायामोन अरिजिनाल गावनि कम्प'ज गावनो जाब्लाबो आं बेबायदि खनोमोन आरो दाना बेफोर फिसा मेथाइफ्रा बे आंनि लेखायाव दंजोबोमोन माखासेया जेब्ला मेथाइखौ नुयो होमब्लासो माखासे जिनिसा फैफिनजोबो नालाय दाना बे मेथाइ बुकआ गोमानानै आं मोनफिनाखै आरो बेनिफ्राय दा आंनि आइडियावहाय बिदिनो 60-70टा मेथाइ आं सुजुनाय आं बेखौ आन्दाज मोनो आरो माखासे गोमाबोनायखौ लाफानानै आरो औ बेखिनि आरो ओमफ्राय आदाया दिनैसिमबो दाबो सुजुखाय दानाय मेथाइखौलाय दाबो सुजुयो दाबो माखासे सोदोबफोरखौ सोआखै आं टिउनखौ बानायग्रोनाय जायो टिउनखौ मोनथामसो बानायनानै दङ आं बेखौ सोदोबफोर सोगोन मोनसे अफिसियेल माबा मेथाइ बानायनो नागिरदों आं टपिक सोनानै बेबायदि आरो आच्छा आदा दाथ' नोंथाङा बड' गस्पेल मिउजिकनि माखासे बिसयफोरखौ मिथिखागौ आरो गोथौ बाथ्रा थाखोमानाय बाथ्राफोरखौ मिथिखागौ जानो हागौ दा बेनिफ्राय जोङो नोंथांनिफ्राय बेखौ मिथिनो लुबैदों बड' गस्पेल मिउजिकआवहाय माबायदिहाय जेनेबा माखासे गोथौ बाथ्राफोर थाखोमानाय बाथ्राफोर दं नामा बेनि बागै नोंथाङा एसे फरायसंनो बेखेवना खोन्थागोन नामा बेखौथ' बुंनांगौ दङ गैया नङा दङ आंनि मेथाइफ्रावबो बबेबा बिथिंफ्राव एफा एनै भुला थानो हागौ जोङो स्पेसियेलि गस्पेल मेथाइआव सोदोबफ्रा बिब्लिकेलि माने रिलेटेड जानांगौ माखासे सोदोबफ्रा ओमफ्राय बिनिदि मेन साबसटेन्स बे साबसटेन्सफ्रा बाइबेलनिफ्राय जाजोबनांगोन आरो ओमफ्राय स्पेसियेलि सुर नैबे सुरा जों सुरखौथ' बानायोबा सुजुगिरिफ्रा गोसो सांसारिक स्टाइलाव माबानो हायो होनो हायो ओरैनो खोनासंनोबो मोजां जायो खिन्थु जोंना गस्पेल लाइनाव गस्पेलनि सुरा आलादा जानांगौ आरो आं बेखौ बयनिसिमबो मिथिहोनाय जाबाय आरो बे जाथारखानांगोन आरो मानोना गस्पेल आरो संसारिक बा रमान्टिक बेफोरनि सुरफ्रा आलादा माने गस्पेल होनोबा इमसनेलि प्लास माने बेयो धोरोमनि मेथाइ नालाय आत्मिकनि मेथाइ जिखि धोरोमनि जाया मानो बियो धोरोमना आलदा सुरा आलदा सोदोबफ्रा गासिबो आलदा जाजोबो बेखिनि आरो दा बेनिफ्राय नोंथांनिफ्राय बेखौ मिथिनो लुबैबावदों जे बड' गस्पेला बै समाव जेब्लानाखि जागायजेनदोंमोन बे समाव माबायदिमोन आरो दिनैसिमावहाय माबायदि आपग्रेड जानायखौ नोंथाङा अनुभब खालामदों आरो मोनदांदों बे समाव नोंनि बे सोंनायनि बेलायाव माने बड' गस्पेल मेथाइफोर जेब्ला जोङो खनजेनदोंमोन बे समाव केसेट बै माबा रिल गोनांलाय केसेटफ्रावसो दंमोन आरो बेनिफ्राय बे समाव नों आं दिनै जों जेसेबांनाखि बानायनो हादों बे प्लेटफर्मा फैदों बै समाव गैयामोन सुबिदा गैया ओमफ्राय टेलेन्टेड मानसिफ्रा बै समावनो दंजोबखायोमोन खिन्थु नैबे दानि दि स्टुडिअफोर दङ खाथि खालायावनो आरो मोनसे मोजां प्लेटफर्मबो मोनबाय मोजां प्लेटफर्म मोनबाय नैबे गैयामोन आरोखि बै समावहाय जायनि दारै जोंनि माखासे गोबां टेलेन्टेड मानसिफ्राबो जों खोमानानै लानो गोनां जादों आरो बिनिनो एग्जाम्पोल हिसाबै आंबो गोबाव बोसोर गैखाया
मेथाइजों सम्पर्क गैयै बायदिबो जानानै थाबोदों जे समावहाय आङो केरेलायाव फान्डामेन्टेलाव बिटिएस खालामहैदोंमोन नालाय नैबे 4 बोसोरावबो गेप जानानै थादों आंना नैबेबायदि आरो ओमफ्राय सिगांनि गस्पेल माने गस्पेल मेथाइ खननायफोर बा गोसारनाय ओमफ्राय दानि गोसारनाया अनेक पार्थक्य दं आरो दा हाइलि डेभेलप जाबाय मिउजिकफ्राबो ओमफ्राय सुबिदा दंसै मोजां मोजां गथ'फोरबो ओंखारबोबाय बेनि थाखाय आङो गोबां मेथाइ खनगिरिफोर आरो सुजुगिरिफोर दं बिथांमोनखौबो आं धन्यबाद होदों जाहाथे गथ'फोरखौ उत्साह होयो यांस्टारफोरखौ टेलेन्ट गोनांफोरखौ जाहाथे प्लेटफर्म होयो डेभेलप जानो एसियानि रायजोनि थाखाय आं बेखिनिखौ बुंबाय आदा बे नोंथाङाथ' बेखौ गासैबो जोंनो खोन्थाजोबखाबाय दा बेनिफ्रायबो जोङो मिथिनो लुबैदों बै समावहाय जेनेबा बै समाव दानिखौ बुङाखै आं फार्स्ट सिगां थानाय बाथ्राफोरखौ आरो बै समावहाय दानि जिथु आधुनिक दानि जिथु जुगावहाय मुगायावथ' दाथ' स्टुडिअ'आवथ' बेबायदि मोनसे लाइभ मिउजिक दामनायथ' गैला नामा ने बिदिथ' लाइभ दामला नामा लाइभखौ माने बहुद खम दा लाइभ दामनाया भायलिनखौ होनाय जायो ओमफ्राय भायलिनाबो दङ माबायाव किबर्डफ्राव दंजोबो खिन्थु बे लाइभ दामनायजों बै किबर्डनिजों रहस्यआ आलदा आरो जेनेबा गिटार प्लागिं खालामनाय बेबो दङ खिन्थु लाइभ दामथारनाय मेनुवेल दामनायजों मिलाया आरो माने बिराद फाराग दं बिनि गोदैया माने सुइटनेसा आलदा जायो आरोखि ओमफ्राय दानाथ' गासिबो नों माबायावनो बानायजोबनो हायो नोङो कम्पिउटारावनो जाजोबो नालाय लिडिसफोरबो बानायनो हायो भइसखौहाय भइस चेन्जारफ्राव गासिबो जाजोबो आरो ओमफ्राय नोंनि गाराङा एसे जास्रायैखौबो जाहोनो हायो आरो अट' टिउनसो भाइब्रेटबो खालामनो हायो आरो बेबायदि सुबिदा दंसै आरो बै समावथ' बेबायदि सुबिदा गैयामोन लाइभ दामखायोमोन नामा लाइभ दामजोबो गासिबो लाइभ दामजोबो एभ्रिथिं जोंनि आदामोनाबो मोनसे मिउजिकेल टिमाव दंमोन नालाय बिसोरबो दामजोबदों सारिगिदिं दामजोबोमोन बिसोरो मोनफा मोनफा बिराद टाइम लायोमोन बिसोरनो मेथाइ बानायनो थाखाय ओरै गिटारिस्ट थाबाय ओरै थाब्ला थाबाय नोंना ओरै हारमनियाम थाबाय इलेक्ट्रिक गिटार थाबाय जथाबो आलदा थागोन बेबायदि राउन्ड थाजोबोमोन जाहैदों स्पेसनिबो गोनांथि जायोमोन स्पेसनिबो गोनांथि जायो दा आदायाथ' फैजोबगासिनो नङा होमबा दा नोंथाङा दा माखासे प्रजेक्टफोर दंबावो नामा प्रजेक्टआ दङ मोननै दङ आं होनानै दं नालाय आं टाइम होनो हायाखै आं दोनथ'होदों होनानै फैगोन बे दा लेटेस्ट आंनि मेथाइआ बेयो जोंनि गिलबार्ट ब्रादारानो खनदों स्टुडिअ आरो हगारखाबाय आंखाल दिनै सुबुंनि गेजेराव नोंथांमोना नैबे मेथाइखौ खोनासंखांबाय अलरेडि जानांगौ अब्लाबो नैबे आदाया नोंथांमोनखौ गोसोखांनो जोबबाय नैबे मेथाइखौबो आदाया सुजुदोंमोन होननानै दा बे मेथाइखौ आदाया जोंनिसो अडियेन्सफोरनो खोनासंनो हाबावगोन नामा नैबे मेथाइनिफ्राय जितु नोंथांनि लेटेस्ट संनिफ्राय आंखाल दिनै सुबुंनि गेजेराव अननायनि गोरोबलायनाय निमाहा होनाय गासै गोमालांबाय खौसेथिया अननायनि बान्दो बायफ्रुलांबाय खौसेथिया अननायनि बान्दो बायफ्रुलांबाय आंखाल दिनै सुबुंनि गेजेराव अननायनि गोरोबलायनाय निमाहा होनाय
गासै गोमालांबाय बे समाव MRK ब्लगनि नायगिरि भिउवार्सफोरनिसिम आंनि गोजोननाय हामलायनायखौ जासिहरबाय धन्यबाद होदों हाजासे बिथांनि चेनेलखौ सापर्ट खालामदो जोङो गावजों गाव सापर्ट होलायाबाथ' गोजौथिङै आवगायनो दिगदार दङ आरो बेजों लोगोसे जोंनि जेसेबांनाखि गस्पेल मिउजिक लाभारफोर दं बयबो आंनि जिउ थुलुंगा चेनेलखौबो अनसायबानो जाबाय आदानि चेनेल दङ जिउ थुलुंगा प्रडाक्सन नोंथांमोन खावलायनो थाबाय बे आदानि चेनेलखौ नोंथांमोना सापर्ट खालामदो नैबे भिडिअनि डिसक्रिपसनाव आङो बिथांनि चेनेलनि लिंक दोनगोन नोंथांमोना बेयाव थांनानै बिथांनि चेनेलखौ सापर्ट खालामदो बेबायदिनो आंनि थांखिखौ आदाया मिथिखागौ जोंनि जिथु बड' गस्पेल मिउजिक बा बड' कमिउनिटियाव गोबां बेबायदिनो मोजां मोजां आर्टिस्टफोरा गोदोसोना थानाय दङ बेखौ बोखांनायनि मोनसे थांखि दङ मिजिं दङ बेनिखायनो दिनैहाय आङो नैबे भिडिअखौ बे आदाखौ ब्लग लाबोनाय जादों आदाया नोंथांमोननो फारि फारि बर' गस्पेलनि सोमोन्दै फोरमायबाय माबायदि स्ट्रागल खालामदोंमोन आदा नैबे मुगायावहाय माबायदि आपग्रेड जादों बेखौ गासैबो नोंथांमोननो मिथिहोबाय बे समाव आदाया अडियेन्सफोरनो मा मोजां बा मेसेजफोरनो खालामदों दा जोबोद धन्यबाद होदों बिथांनि भिउवार्स आरो आंनि भिउवार्सफोर मानो होनोब्ला नोंथांमोननि कमेन्ट हरनायखौ जोङो नायनानै जोङो गोसोआव जिउआव जोबोद रंजानाय मोनो अनसायनायखौ मोननानै जोङो रंजानाय मोनो मानो होनोब्ला गस्पेलखौ बानायनायाव गस्पेल मिउजिकखौ जोंनि स्टुडिअ'आव बानायनाय बा एलबाम फिसा फिसा बानायनायाव गोबां खरसा पाति थाङो ओमफ्राय बे खरसाखौथ' जोङो लाबोनो हाखाया होमब्लाबो नोंथांमोननि नायनायजोंनो बा साबस्क्राइब खालामनायजों माने फिसा फिसा फैसाफ्रा फैफिनो आरो थानानै जोङो थुलुंगानाय मोनो जाहाथे जों मेथाइ बानायफिननो हायो बे थाइसे थाइनै फैसाजों आरो बे जे रिभिनिउ हाबो बेखौ लानानै आरो दा आङो जेसेबांखिनि मेथाइ बानायदों बेवहाय मथा मथि 1-2 लाखसो फैसा थांबाय होनदां खरसा ओमफ्राय बिनि गेजेराव आङो 15सो रिभिनिउआ हाबबाय आरो 45,000सो फैसा फैफिनबायगोन आरो माने आंनि इन्टेनसना बे आरो लास्टलि आं बेखौनो फोरमायनो सानदों आंनि पार्सनेल इसोरा आंनो माबा मोनसे टेलेन्ट होदों ओमफ्राय आं बे टेलेन्टखौ गालांनांगौआ बा होलांनांगौआ बे आंनि दायित्व बिनि मान आरो गौरबनि थाखाय थाखा थांब्लाबो आं माबा मोनसे गालांगोन जाहाथे बे इयुन जेनेरेसनफ्रा नायनानै गावखौ थुलुंगानाय मोनो इन्सपायार मोनो जाहाथे आवगायलांनो हायो फैसायाथ' गिदिर खोथा नङा दा आं बे खोथाखौनो सम सम होनो इसोरनि रायजोखौ नागिरो अब्ला गासैबो गोदेर जानाय जायो जे समाव आङो इउटुब चेनेलाव फैसा गारजेनदों अब्ला आं दिनै बुंनांगोन आरो नोंथांनि चेनेलनि दारै आंनि हिन्जावाबो दिनै गोसो जादोंमोन आयु ओरै फैसा मोना इसिबां फैसा गारनो नागिरदों बे खोथाबो फैदों आरो ओमफ्राय बे समाव आङो आंनि मेसेजखौ बुंदों बे गस्पेल मिउजिक बानायनायनि आंनि गेजेर फैसा मोननायनि थाखाय आं इसोरनि रायजोनि थाखायसो आं दान हिसाबै आं मावलांगोन आंबो फैसा एसे गारगोन इसोरा बबेबा एंगेलनिफ्राय आंनो आसोल जों बिनि होनायखौ मिथिनो मोना आंनो आंनि बेबायदि बुंदों आरो ओमफ्राय बिनिफ्राय बानायनानै दाना कमेन्टफोरखौ मोजां नुबाय हिन्जावाबो नुदों नुनानै बे समाव हिन्जावा
मोजां मोनदों आरो गोसोखौ रंजानाय मोनदों। रंजानाय मोनदों बेनिफ्राय आङो रेभिनिउनि एकाउन्टखौबो आंनि हिन्जावनिखौनो होखादों आरो ओमफ्राय जेब्ला फार्स्ट 8,000 हाबदों मनिटाइज जाखांनायनि उनाव नैबे समनिफ्राय हिन्जावाबो गोजोनदों दा दिनैसिमाव हिन्जावा आं जेसेबां आंनाव फैसा एसे एनै दंबा गारो नालाय आं जेबो अबजेक्सन गैया गावबो बुजिबाय इसोरा दिनैसिम आं बेबायदि फैसा गारबाबो आंखौ खहा खालामाखै ओरै नङा ओरै नङा ओरै खाबुखौ होदों थांनानै थानो आं बेखिनिखौ अडियेन्सफोरनिसिम फोरमायबाय आरो दा बे समाव आदा नोंथांखौ जोबोद हामबाय होनगोन आंनि चेनेलनि फैनानै नोंथाङा गासिबो बाथ्राखौनो रेबें जोंनो फोरमायनायनि थाखाय बे समाव नोंथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हामबायखौ दोनबाय लोगोसे अडियेन्स नोंथांमोनखौ आं खावलायबाय नोंथांमोननि बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा नोंथांमोना मिथिखागौ दानो मा होनांगौ लाइक होनो दाबावखौ आरो लोगोसे कमेन्ट होनो दाबाव नोंथांमोननि लाइक होनाय आरो कमेन्ट होनाया जोंनि चेनेलखौ मोनसे जोंनि अनारफोरखौ जायफ्रा चेनेल सालायो बिथांमोनखौ मोनसे थुलुंगानाय मोनसे आग्रह जाखांनाय रंजाखांनाय लाबोयो आरो बेबायदिनो नोंथांमोननि कमेन्ट होनायनि जुगिदि बा लाइक होनायनि जुगिदि जोङो मोनसे गोदान भिडिअ लाबोनायनि मोनसे जोङो थुलुंगाखौ होयो आरो खावलायनाय थाबाय नोंथांमोना कमेन्टखौ होनो दाबाव कमेन्ट होनायाव जेबो फैसा थाङा लाइक होनायाव जेबो थाखा फैसा थाङा बिदिनो खावलायनाय आदानि चेनेलावबो नोंथांमोना लाइक होनो हागौ कमेन्ट होनो हागौ बेवहाय जेबो नोंथांमोननि खहा जाया आरो गोबाङानो भिडिअखौ नायोल' नङा होमबा आदानिखौबो खोनासङोल' आंनिखौबो नायो गोबां नायो नाथाय साबस्क्राइब खालामनो ओरैबायदि गोब्राब नङा होमबा दा बेनि बागै आदाया मा बुंगोन सोरबाफोर साबस्क्राइब खालामबा लाइक खालामबा गावनि बे माबानि मबाइल रिसार्जनि फैसा थाङो नङो खोमा आं बेखौ मोनदांदों आरोखि ओमफ्राय सोरबा ओरैबायदि गोरों मानसिफ्रा सानो आरो जेन'बा दिनै नोंथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय आंखौ खालामबाय ओमफ्राय जेब्ला जों भिडिअ हगारो नटिफिकेसन गाबोयोना नटिफिकेसन थाङो नालाय नैबेफोरनि थाखाय सोरबा डिस्टार्ब मोनग्रा मानसिफोरबो दङ बेखौ साननानै सोरबा साबस्क्राइब खालामा नायो मोजां मोनो बेनिफ्राय धन्यबाद आरोखि बेबायदि सानो ओमफ्राय सोरबा साबस्क्राइब खालामबा जे खहा जानाय दंथारोबो दङ बेबायदि मानसिफोरबो दङ जाय मानसिफ्रा इलिटारेटफोर सोरबा बुजिनो हायो बे बुस्थुफोरखौ दाथ' नोंहा डिजिटेल जुग ना बेबायदि सानग्राफोरबो दं आरो बेनिखायनो मेथाइखौ मोजां मोनोल' भिडिअफोरखौ मोजां मोनो नायो नों साबस्क्राइब खालामनांगौ बा नोंनि मानसिया बे एसे सापर्ट मोनहैगोन बेखौ साननो हायै मानसिफोरबो थायो आरो दा बेनि थाखाय बेखौ बुंदेरनाय जाबाय अडियेन्सफोरनिसिम बेखौ कारेक्सन खालामनानै